नगरिया गामिया जोबोद भाग्यबान जों गावखौनो भाग्यबान होनना सानदों मानोना 52थि जा बालिपारा आन्चलिक गुदि बर' थुनलाइ आफादनि जा बोसोरसालिया जथुमा बेखौ जों खुंनो मोनदों बेखौ खुंफुंनो मोननानै जों गावखौनो भाग्यबान होनना सानदों आरो जों जेसेबां हायो बे अधिवेशनखौ जों साक्सेसफुल खालामनो नाजागासिनो दं रायजोफ्रा दानिफ्राय नांगासिनो दङ आरो जों बयबो खौसेयै बे गोथार बर' थुनलाइ आफादनि 52थि जा जथुमा बेखौ जों साक्सेस खालामनो थाखाय गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो गोसो खामफ्लादों जों गोसोआव लादों আমি খুব ভাগ্যবান বুলি ভাবিছোঁ নিজকে নগৰীয়া গাঁওখনক আমি 52তম যি বালিপাৰা আঞ্চলিক বড়ো সাহিত্য সভাৰ অধিৱেশন আমি পাতিব পাই পেলাই নিজকে ভাগ্যবান বুলি ভাবিছোঁ আৰু এই অধিৱেশনখন আমি সফল কৰিবৰ কাৰণে গোটেই গাঁৱৰ যুৱক যুৱতী মহিলা সকলোৱে আমি একগোট হৈ কাম কৰিম বুলি আমি নিজকে মনতে দাঁতকৈ আমি বান্ধি লৈছোঁ গতিকে আমি আশা কৰিছোঁ ভগৱানৰ ওচৰত আমি প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ যাতে আমাৰ এই অধিৱেশনখন ভালে ভালে হৈ যায় ধন্যবাদ ओरैनो जोंना मेन 99 माबा दङ गामि दङ बालिपारा आन्चलिकनि दा गुदि होनना बुंबाय सिगां आन्चलिक बुंदोंमोन दा गुदि बर' थुनलाइ आफाद दा जों आसा खालामदों डेलिगेट 1500सो फैगोन होननानै बेनिफ्राय आरो बाखि रायजो राजाफोर फैखागोन होननानै गिबियाव बर' रादाब मोनफ्रोमबो बर' रादाबनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोङो बोसोरफ्रोमबो बे जोंनि बर' थुनलाइ गोथार सानखौ फालिबाय थानाय जायो आरो जों देग्लायबो 52थि बोसोरारि जथुम्माखौ नैबे नगरिया फिल्डआव खुंनो आखायाव लादों आरो दिनैहाय जोङो बेखौ लाइखुन्था गायसनबाय बे लाइखुन्था गायसननायनिफ्रायनो दिनैनि जोंनि बे 52थि बोसोरारि जथुम्माया आराम्भ जाबाय होननानै जोङो बुंनो हायो आरो जोंहा बेवहाय मैखोमै बर'फोर दङ बे बर'फोरनि गुबुन गुबुन जायगायाव जेरै बर'नि थाखाय गोथार जिदफोरखौ फालियो बेबायदिनो जोंबो बेवहाय फालिबाय थानाय जायो आरो देग्लायबो जोङो बेवहाय फालिनो लादों आरो जोंहा बेवहाय देग्लाय कनफारेन्स बोसोरारिजों लोगोसे कनफारेन्स बेवहाय जोंहा बडि चेन्जबो दङ देग्लायनि दिनाव समाव जोंहा बडि चेन्जबो जागोन आरो बे हाबाफारिया मोजाङैनो जालांगोन होननानै जोङो मिजिं थिदों जोंनि ओनसोलाव बेवहाय बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दों सिङाव गासै 90 बा 92सो गामि दङ बे गामिनि मानसिफ्रा बेवहाय लैहोरै लैहोरै बाहागो लाफैगोन रायजो राजानिफ्राय मा हेफाजाब लुबैयो रायजो राजानिफ्राय जोङो बेखौनो लुबैयो बयबो गोसो गुदुं रायजो राजाया माने हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बयबो मावनो गोसो गुदुं आरो बिथांमोना बोसोरफ्रामबो बिदिनो नुजाफैयो आरो देग्लायबो बिदिनो देहायै मोदोमै राङै सहाय होनानै होगोन होननानै जोङो मिजिंथियो आरो जोङो बे कनफारेन्सआव जोंहा बोसोरफ्रामबो लाइसि दिरुननाय जायो बालिपारा थान्दै लाइसि बेखौ जों बोसोरफ्रामबो दिरुननाय जायो आरो देग्लायबो बेखौ दिरुननो जोंहा थाग थियारि जाखाबाय दिरुननो हागोन बे समाव आङो रायजो राजाफोरखौ खावलायो जे बोसोरफ्रामबो जेरै लैहोरै लैहोरै हेफाजाब होयो देग्लायनि बोसोरावबो बेबायदिनो बयबो जोंनि बे माने 14 नभेम्बर फालिनायाव बर' थुनलाइ जोनोम सानखौ फालिनायाव लैहोर लैहोर नुजाफैगोन होननानै आङो बयखौबो गुरैयै खावलायहरनाय जायो कमल कुमार मुसाहारि बिथांखौ हांख्रायो लोगोसे जोंनि बेहाय आरो आलासि जोंनि जर'खा आलासि महरै दा गोदोनि सतिया समस्ति बा दानि नगर समस्तिनि MLA सार बिथां महाबिर सारखौबो जोङो मान्दायानिफ्राय आरो आरसिनिफ्राय लोगो जानानै जों बिथांखौ हांख्रायदों बिथांमोनाबो फैगोन जोंनि बे खाथि खालानि थानाय थुनलाइ आफादनि जेने असम साहित्य सभा एबा मिसिं साहित्य सभा बिथांमोनबो बिबानगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों लोगोसे जोंनि जि
बालिपरा आन्चलिक बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा थागोन लोगोसे सनितपुर जिल्ला बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि जिथुगिरिखौबो जों बे जोंनि जथुम्मायाव हांख्रायनाय जादों। दा हारिमुनि बेलायाव बेखौनो बुंगोन आं जोङो दा बिथांमोननि जि बानजाय आफादनिफ्राय बिथांमोना खाथि खाला जोंनि बे हालामाव गुबुन गुबुन हारि माहारिनि जि हारिमु दङ बिथांमोनखौ हानजा मोसानो दिन्थिनो थाखाय हांख्रायगोन आरो जोंहा बे जागायजेननायनि 1 जिबा नभेम्बर खालि मोनाबिलि समाव जोंहा थुनलाइयारि आरो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारि दङ बे हाबाफारियाव जोंनि बे हालामनि बालिपरा हालामनि गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोना खन्थाइ आवरायनाय मेथाइ खननाय गोदान मोसानाय बेफोर आयदायाव बाहागो लागोन आरो सायख'नानै बिथांमोना जाय देरहासार जागोन बिथांमोननो जों बान्था होनाय राहा लागोन।